सरकार खाइमा हांखलाय जों गभर्नमेंट फर्म खाइमा हांखलाय एक बोसोरनि बिसिङाव जत्तथिन तिब्रासानि बुमुं दंमाने आगेनि बुमुं दंमाने जों स्लायै तिनि कदाले बुमुं खाइनाय जों तामुख्लायनाय दुमासरा जों हक दुसे खाइनाय तालिता बारि दैथाय ब्लक जों खाइनाय कतसरा मुदुलु जों खाइनाय अमाय गोबां मा मनाय सरा मनाय खर जों खाइनाय गोबां मा जों बर'नि तिब्रासानि बुमुं आगि दंमानि बर' कांग्रेस ते बामफ्राम सरकार स्लाइबायखा आबरनो जों नायतगै थाइमानो दादा बुंताबो लागाता 10 बोसोर खाबराव सरकार काइसे बुंफोरबो तिब्रासा बुंबुरु स्लाइया जोंनि खुमलुङो जिबिहाय काइसे हस्पिटाल जों खाइनाय जोंनि कैबिनेट एप्रुव खाइखा मादे माखमो चिबेमरो राधा बाबू सम सुंदी बरनो अब सिमिया और कॉलेज संगनाय तब एडिसिनी यागो हाई स्कूल 12 स्कूल कॉलेज याफाजा सिनाय अब जों मोदमा खामो ताखौ बखरो आइन बिटि तब तब एनसीटी रबो मा खामो ऑल जों फाइल एप्रुव बंखा आइन पास संखा एडिसी ले तब हाई स्कूल हाई सेकेंडरी स्कूल कॉलेज जों स्राम मासिनाय एडिसी बर पावर इनाय राज्य सरकार होइते जोंनि कैबिनेट एप्रुव बंखा इदानिं गले तिरि मिनिट दं तिनि 10टा विलेज सारा त्रिपुरा राज्यगो प्रत्येक डिस्ट्रिक्ट काइसे काइसे खालायजों काइसे मडेल विलेज खायनाय स्राय से तिब्रासा एलाका किनि खुवायाव 2टा खायनाय जों खुवाय डिस्ट्रिक्ट अरण्य काइसे माननाय मडेल विलेज कोटि कोटि खताकारनि रां आरो खरस खायजानाय गंथाय बारानि तिब्रासारनि काइसे पारा गाहाम गरै नायथाव पारा गरै बोरै जों सरकारि बाबो जों घोषणा खायगा 10टा पारा एडिसी विलेज गंथाय बारानि एडिसी पन्चायतजों काइसे मडेल खालायनाय जों इसी खुमलुंग सिटिं एडमिनिस्ट्रेशन आसुकजाक पार्टी आईपीएफटी बाय लुआजिजाक तिनिनि सिमी म तामहिनाय सिनि जरा खाजाकिया एकेबा इंडेफिनिट पीरियड नि बागै सिटिं एडमिनिस्ट्रेशन आसुकजाक सिनि मेन सानमुं हायगवा सिनि नाहारमुं त्रिपुरालेण्ड एडिशन खबि आबुजतन साइमानो आबुनि लगी सिनि एडिशन हायकेबा जुखलाइजाक तेबो दाबि दङ सिटिजेनशिप एमेंडमेंट एक्ट त्रिपुरा हास्तेव चालू ताउंथुं आबो आईपीएफटी नायो एनआरसी दाक्तिनो इमप्लिमेंट उंथुं त्रिपुरा हास्तेव आमुंबो नायो गाव दाबिनो तुइनो जों दिनैनि सिमी 6 तारिख जानुवारि 2020 दिननि सिमी जरा खाजागिया जे मानसाक जों दिनैनि सिमी 1 मास 2 मास माहिके अदागा आसुबाय सिनि सानमुंनो जों गणतन्त्र नि बिसिंते हेकेबा डेमोक्रेटिक नि लाइन जों शांति हेकेबा तंगजां नि बिसिंतिनो सिनि आन्दोलन जों चालुबाय थांनाय ओमफ्राय त्रिपुरा हास्तिनि त्रिपुरा साहिन्जानो सिनि दंफांनि बराव जतन
sini sosial media ni bising tu normal tanya ni bagi kau tahu. আমার তো তিনি সালজাদে না তিনি সিমিসে Ini ni simi cengkha jora khaza ya indefinite period. Jika pura paina kunu saimnya sengno sentro kopin sorok muka pe. Semua itu porok baik kau salah ya kau isi yang porok. Kita tabu sejauh tu rasanya ni kau kau ini sepuila cengkha ini ni simi jora khaza ya abo 1 mas 2 mas amah ini sengno ando. Kita ni continue. Semua orang macam nai orang tong nai orang thunai orang ni sengkha amah ini.